बिनिखायनो दिनैहाय आङो दानि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारी सारखौहाय दानि जिथु पावाराव थानाय बिथां सारखौहाय खावलायनो लुबैदों। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दहाय आं कारिगाव नायस्रां औवारिनि न'आव थांदोंमोन। लोगोसे खौरां बिजोंनि सासे खौरां बुथुमगिरि बिजों आंजों थांदोंमोन। थ' थांनायाव नायस्रां औवारिया जिहेतु मैया साब्रै जायफ्रा फासि जानायनि अर्डार सानै लोगोसे थैजासिम जेलाव थानायनि सायाव मा बाथ्रा बुंखो, दिनै केसा माबोरै उइथड्र जाखो, सोरनि थ्रुयै उइथड्र जाखो बा माबोरै जाखो। चिरांनि सासे फासि जानो गोनांमोन, बेबो समबाराव सफैगोन। आं समबाराव बिनि न'आव हानायमानि थांनो नाजागोन। थांनानै कयेकटा बाथ्राखौबो एसे मोनथिनो नाजाहैगोन। लोगोसे आरो बिथांनि न'खरनि हालादफोरखौबो एसे खोन्थाहैनो नाजागोन। थ' बिदिब्ला जों नायस्रां औवारिनि माखासे बाथ्राखौ जों खोनासंनानै लानि। दहायनो हगारनांगौमोन, माखासे टाइमनि हायैनि थाखाय मोनसे भिडिअ एडिट खालामनानै बिराद जारला जायो, मेगना आलुयो। ओंखायनो बारा माबा खालामनो हायासै। ओंखायनो दा मोनायावहाय हगारनाय जाबाय। नायग्रोनि एसे। मानगोनां एके भट्टाचार्यआ आरो बिथांमोनजों लोगोसे खनखन कलिता आरो लोगोसे रोबजि सारमोननि दैदेननायावहाय मैया चिफ जास्टिसनि बिसारनि गेजेरजों सानै फासि होनो गोनां बिथांमोना मैया जेलनिफ्राय गनायनि मोनसे फाइनाल डिसिसन जाबाय। लोगोसे बिथांमोना खेबसेनो केसआबो डिसमिस जाबाय। जेरै अजय बसुमतारी आरो मा होनो बेरेमा बिष्णु बिथांमोना मैया उदां जाबाय। दा बिथांमोना समबारावहाय फाइनाल जागोन, समबाराव गबोजोबगोन। आरो बेजों लोगोसे सानै जाबर जिबन जोबथा जेल गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलावहाय थानाय बिथां मा होनो बिथां सन्जु बरदलै आरो निथुल दैमारी बिथांमोनहा जोबथा जाबर जिबन जेलमोन। नाथाय बिथांमोनखौबो मैयानि बे कर्टआवहाय, मैयानि बेन्चआवहाय जोबथा बिथांमोनखौबो बेलनि थाखाय हगारबाय। दा बिथांमोनहाबो खेबसेनो डिसमिस केसा जोब्बाय। बेनि थाखायनो आङो बारग' एक्स एनडिपि जानानै बा इउनिटि फराम एक्स एनडिपिनि लोगो आफादगिरि जानानै आङो गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिस सारनिसिम कंग्रेसुलेसन जासिदों, धन्यबाद जासिहरदों बेखौ मावफुंनो हानायनि थाखाय। आरो लोगोसे बेखौ नाराथार नाजानाय एके भट्टाचार्य आरो खनखन कलिता आरो रोबजि सारमोननिसिमबो जोंनि मावनो होनायनि सायाव खामानि मावनो होनो हानायनि थाखाय बिथांमोननि नाजानाया साक्सेस जानायनि थाखाय आं सारमोननिसिमबो धन्यबाद हरबाय। जों सिगाङावनो एसे खबर मोनदोंमोन 2024नि जोबथा मासखिनियाव जोङो मोनसे खबर मोनदोंमोन जे अजय बसुमतारी आरो बिष्णु बिथांमोनहा जे फासि जाला बेखौ जों सिगाङावनो खोनाखादोंमोन। बे मेसेजखौ जोङो गुवाहाटी हाइकर्टनि NNB चौधुरी सारानो जोंनो मेसेज होखादोंमोन। नाथाय बे रिपर्टखौ जोङो पाब्लिकनि जों शेयार खालामाखैमोन। नाथाय मैयानि जिखिनि रिजाल्ट आरो सारनि NNB चौधुरी सारनि बुंनाय बियो गमामायैनो क्लियार जाबाय। बेनिखायनो खोब इसोरनाव आरज गाबदों बिथांमोनखौ बख'ना होनो थाखाय। आरो बेजों लोगोसे दिनैनि बे चेनेलनि गेजेरजों आं खावलायबावनो लुबैदों बा बे मिडियानि गेजेरजों खावलायबावनो लुबैदों, जोंनि फाउन्डार रन्जन दैमारी सारा थांनाय 28 तारिख जानुवारि 2022आव जे हियारिं डेट दंमोन सुप्रिम कर्टआवहाय। नाथाय सारनि सुप्रिम कर्टनि जिहेतु डेट, बियो डेटआवहाय बिथांनि हियारिंआ जानो हायाखसै। जानो हायै खारनानो जाहैबाय मा, बिथांनि सिरियाल नाम्बारा जोबोद गोजानाव दंमोन। बे सिरियाल नाम्बारानो जाबाय 119 सिरियाल नाम्बाराव थानायखाय दिनै रन्जन दैमारी सारनि हियारिंआ एसे सम लासिगोन। बेनिखायनो दिनै बिथांखौ एसे लेट जाबाय। हयथ' बिथांनि हियारिंआ खयदिनसोनि गेजेराव मोनफिनगोन डेटखौ। आरो साराबो आसा खालामदों इसोरनि अननायावहाय जोंनि फाउन्डार रन्जन दैमारी सारा सासे सिगनेटरि हिसाबै बिथाङाबो जेलनिफ्राय उदां जागोन, आं बेखिनिखौ आसा खालामदों। बेनिखायनो दिनैहाय आङो दानि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारी सारखौहाय दानि जिथु पावाराव थानाय बिथां सारखौहाय खावलायनो लुबैदों, जोंनि फाउन्डार रन्जन दैमारी सारखौ लाफानानै NDPनि गासैबो समस्या जेरैहाय आद्रा थानाय रिहेबिलिटेसन 100आव 70%
दिनै जोंहा मुंख्लंफोरनो जों फैसा होनो हायाखै बेखौ जाहाथे जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बेखौ मावफुंनानै होयो बेखौ खावलायदों आरो लोगोसे एनडिबिफोरनि हाइनेन्स आरो नन हाइनेन्स केसफोरखौहाय थाबैनो सारा बेखौ इनिसियेटिभ लानानै आसामनि चिफ मिनिस्टार हेमेन्त बिश्व शर्माखौ लोगो लानानै सारा बेखौ जाहाथे थाबैनो डिसमिस खालामनो थाखाय खावलायो आरो बेजों लोगोसे आंनिफ्राय मोनसे आपिल बारग' एक्स एनडिबि हिसाबै बा इउनिटि फराम एक्स एनडिबिनि सासे लोगो आफादगिरि हिसाबै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनिसिम बार बार खुलुमो अन्नानै नैबे जोंनि एनडिबिनि जेसेबांनाखि समस्याफोर क्लजफोर दङ बे क्लजफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनि बिटिसिआव एजिकिउटिभ डिसिसन लानानै जाहाथे सारा दिसपुरावहाय बिधान सभायावहाय जाहाथे दैथायहरो अब्लानो बिधान सभायाव माखासे एमएलएफ्रा बेखौहाय रायलायनायनि गेजेरजों बे जोंनि समस्या सल्भ जागोन आंहा मिजिंथिनाय दङ दा बेखिनि बाथ्राखौ आं सिगांनिफ्रायनो सिगांनि सरकार इउपिपिएल प्रमद बर' बिथांखौबो आं बार बार बुंदोंमोन जे जोंनि एनडिबिनि समस्याखौ खामानि मावनांगौनि थाखाय रन्जन दैमारिखौ बख'नांगौनि थाखाय दिनै बिटिसिआव इसे डिसिसन ला होनना जों बुंबाय थादोंमोन नाथाय बिथांमोना बेखिनि इनिसियेटिभखौ लायाखै बेखिनि डिसिसनखौ लायाखै जोंनि बुंनायखौ खोनासङाखै आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौबो आं खावलायदोंमोन जिहेतु एनडिबिनि समस्याखौ लानानै जाहाथे प्रमद बर'खौ नोंथाङाबो प्रेसार हो जाहाथे इसे डिसिसन लानांगौ बिटिसिआवहाय एसेम्ब्लियावहाय बेखिनिखौ आं प्रेसार होदोंमोन बुंदोंमोन नाथाय बिथांमोना जोंनि बुंनायखौ ओरैनो खोनासंगारनानै थादों बिथांमोना बेवहाय साक्सेस खालामाखिसै এইবাरनि जिहेतु सरकार हाग्रामा महिलारि सारखौ जोंहा 100% फोथायनाय दङ जे जायगायाव दाख्लैसो हाग्रामा महिलारि सारा जोंनि बिटिआर एकर्ड 27 जानुवारियावहाय सेक्रेटारियेटनि मोनसे अडिटरियामावहाय मोनसे अफिसियेलि बिटिआर एकर्डखौ दिनै 6थि बर्ड अफिस एकर्ड एग्रिमेन्टखौ दिनै बिथाङा गाव मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारियाव बिथाङा ओरैबायदि जोंनो मोनसे खोथा होदों जे रन्जन दैमारिनिफ्राय लानानै एनडिबिनि समस्याखौ थख' थख' खामानि मावलांनो थाखाय दिनै बिथाङा जोंनो एसुरेन्स होदों बेजों लोगोसे आङो जिदिनखालि बिटिआर एकर्ड जादों जिहेतु फालिदों बे दिनाव आङो हाग्रामा महिलारि सारनो आंनि पार्सनेल नङा जे बारग' एक्स एनडिबि हिसाबै बा इउनिटि फरामनिफ्राय जानानै आङो मानगोनां रन्जन दैमारिनिफ्राय लानानै गासैबो एनडिबिनि समस्याखौहाय मा खामानि मावफुंनांगौनि थाखाय एसे मोनथिहोनो नायहोनो होननानै आं दिनै हाग्रामा महिलारि सारनो गांसे मेम'रेन्डाम होनाय जादों बे मेम'रेन्डामनि गेजेरजों साराबो दिनै गावनि बिबुंथिनि गेजेरजों जिखिनि बाथ्रा बुंदों आं मोजां मोनदों दा बेनिखायनो जोंनि गासैबो एनडिबिनि समस्याया हाग्रामा महिलारिनि सायाव थाबाय आरो गासैबो बिथिं बेखौ नेनानै जों फोथायनाय थादों गासैबो साक्सेस जागोन आरो बेजों लोगोसे मोनसे खोथाखौ आं एसे बुंबावनो लुबैदों जोंनि सानै एनडिबिफ्रा जिहेथु गगोन गाबोन समफोरनि गेजेराव माखासेयाथ' मैयानो गलांबाय सन्जु बरद'लैया आरो जोंहा सानै बिथांमोना जाहैबाय माखासे जिल्लायाव डिस्ट्रिक्टआव माखासे केस थानायखाय बिथांमोना हयथ' साननैसो थाथ'बावनांगोन बाखि सानैया गबोसिगोन दा बेनिखायनो जोंहा जोबोद गोजोननाय थादों गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिससिम जोङो रोजा रोजा धन्यबाद हरदों दा गेजेराव नुनो मोन्दोंमोन जे नोंथांमोननि एनडिबिनि मुंख्लंफोरनि जिथु वार्ड समिति लानानै एसे बिदान्थि जानाय बायदि नुदोंमोन दा बे मा फर्यायाव दङ बानायनाय जोंनि एनडिबिनि जिहेतु सिमेट्रिनि बाथ्रा जायखौ नोंथाङा सोंदों बे एनडिबिनि सिमेट्रियानो जाहैबाय जोंनि माखासे बिटिआर एकर्डनि माखासे मा होनो उपुरा सेप्टाराव लिरनाय दंखायो जे बाक्सा जिल्लानि सालबारिनि सिङावहाय बे एनडिबिनि सिमेट्रिखौ मावफुंगोन बा बड'लेण्डनि माखासे मुंख्लंफोरनि सायाव माखासे मिउजियाम बा सिमेट्रिखौ मावफुंगोन होननानै लिरनाय दंखायो थिग बेबायदिनो दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि साम' हाथायावहाय जोंनो आगोलनि सरकार इउपिपिएल सरकार प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय जों मोनथिनाय मथेब्ला बा जों रायलायनानै फोरमायनाय बादिब्ला बे जायगायाव बे साम' हाथायावहाय 3 बिघा हाखौहाय बिथांमोना जोंनो सिमेट्रि खालामनो थाखाय बाहाय मोनसे एलटमेन्ट खालामबाय जों बेखौ मिथिगौ आरो लोगोसे टेन्डारबो जाबाय कनस्ट्राक्सनबो सोलिबाय वालबो जाबाय माखासे आर्ट बिल्डिं खामानि मावबाय बेखौ जों मिथिगौ नाथाय नै दाख्लैसो
जोंहा माखासे नों सोंनाय बादिनो रायजो राजानि माखासे अफिस आरो बैयै थानाय जिहेतु MCLA BPFनि बिथाङा एसे बेवहाय माखासे रायजो राजाफोरनि हयथ' खोथा लानानै बुंदों जानो हागौ जाहाथे बेफोरखौहाय जोङो नेगेटिभ पजिटिभ सानालासिनो जाहाथे जोंनि NDBनि 32 बोसोर दावहा नांनायनि जाहाथे जारिमिन बे जारिमिनखौ दोनलांनांगौनि थाखाय बेवहाय खुनु प्रकारै मालाबाबो राजनितिक बा पलिटिक्स खालामा जाहाथे जोंनि नांनायखौबो रेसपन्ड होयो बेखिनिखौ जाहाथे हाग्रामा महिलारि सारा बे जिहेतु सिगांनि जालांनाय सेमिट्रिनि सायाव अफिस होलांनाय बे अफिस होलांनाय सेमिट्रि मावफुंनांगौनि थाखाय सारा बेखौ रायलायनायनि गेजेरजों समाधान खालामना होगोन आरो बेयावनो जागोन होननानै जों फोथायनाय दं बेनिखायनो बे सेमिट्रिया दा बर्तमान सालबारिनि साम' हाथायाव अलरेडि बे बुस्थुआ एसे खामानि मावजानानै दङ दा बेखिनिखौ आङो मोनथिगौ